ड्रेस गानना ओंखारबा सेंग्राफ्रा इदाव मारो नामा? इदावोना सेंग्राफ्राना ओंखायनो बांद्राय जिलिक मिलिक गाननानै ओंखारजाया। इदावा हनै सिख्लाफोरा इदावानो माथो? इदावासो होनबाय हनै जिलिक मिलिक बांद्राय गाननानै ओंखारजायाना इदावो सेंग्राफ्रा। आरो मडेलिं थाबायोबाथ' मडेलिं सोर सोर रोङो? मडेलिं थाबायोबाथ' बाब खाथियावनो दंबावोसो नाय गोमोयो नङा होमबा? नैबे फंबायाथ' नाय गोमोगासिनोखा एसे मोसादों बिदिनो नाय गोमोबाय थानोसै बिदिनो नाय गोमोबाय थानोसै। फाग्ला जाखाबाय फाग्ला जायोबा बोरै मोजां मोननांगौ जाखो ना?
मोजां जाबासो ना मोजां मोननो हागोन फाग्ला जानानैलाय बोरै जानो साउथ फिल्मनि आंहा साउथ फिल्मनि एक्टरखौ मोनलांखासिगोन बिदिब्ला ना दिबाना जाखाबाय आब' होनोबा माब्रैथो दे बयजोंबो जागोन